आंखौ बे समाव बरायबाय हामबाय होनदों नुजाफैनायनि थाखाय आरो बिसेस मैयासो जालांनाय जे घटना जोंनि थुक्राझार एबा जोंनि बेंटल ओनसोलनि सिङाव थानाय थुक्राझार दालाइसानि 1 नं सालबारिनि सिङाव थानाय जे मोनसे गामिनि सासे उन्दै गथ' 10 थाखोआव फरायनाय सासे हिनजावसा खास्रि बिस्रियै गावनि जिउखौ फोजोबना लानायनि मैयानि जाथाया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथाव जादों आरो बियो मा रहस्य दं बेखौहाय दिनै जोङो दाबि खालामदों दिनैनि नैबे प्रेस रिलिजनि गेजेरजों जेन' प्रसासना थाबैनो दायिखौहाय दोषिखौ दिहुननानै होयो आरो बेखौ बिहित बेबस्था बिनि सायाव जेन' लायो बेखौ जोङो प्रसासननिसिम दिनै जोङो दाबि खालामदों जेन' भिक्टिम जानाय गथ'आ जेन' न्यायखौ मोनो प्रसासना थाबैनो जेन' न्याय होयो बेखौ जोङो प्रसासननिसिम जों दाबि खालामदों बियो माबायदि जागोन जों सानस'नो हायाखै थेवब्लाबो जोंनि पुलिस प्रसासननि तदन्तनि गेजेरजों नायबिजिरनायनि गेजेरजों बियो थाबैनो मोखाङाव फैगोन स्रायै नुजागोन बेखौ जोङो फोथायदों आरो प्रसासना बेखौ निस्सय थाबैनो बेखौ नायबिजिर खालामनानैहाय दायिखौ सास्ति खालामगोन सास्ति होगोन बेखौ जोङो प्रसासननिसिम जोङो नारसिगांदों आथिखालाव जोंनि बे ओनसोलाव नङा गुबुन गुबुन ओनसोलाव जोंनि आसामाव थानाय आरो भारताव थानाय गुबुन गुबुन जायगाफ्राव उन्दै बैसो गथ'फोरखौ जिनाहारि खालामनायफ्रा जाबाय थादों आरो जिनाहारि खालामनानै सिथारनायफोर आरो सोरबा सुइसाइड खालामनायफोर जाबाय थादों बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जादों जोंनि जेनेरेसनफ्रा बेबायदि जायोब्ला जोबोद दुखु गोनां जागोन बेखायनो दिनैनि नैबे प्रेस रिलिजनि गेजेरजों बेखौनो जों खावलायदों जोंनि उननि जेनेरेसन जायफ्रा लाइमोन देरबोनाय जायफ्रा उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर जेन' गाव गावनि जिउखौ फोजोबालासे जोंनि समाजाव जोंनि आफादफोर दङ रायजो राजाफोर दं गावबुरा दं बिथांमोननो नोंथांमोननि सिङाव थाखोमानाय जे समयसाफोर दं जेंनाफोर दं बेखौ जेन' फोरमायनानै बेबायदि उननि समावहाय मोनसे मोजां समाजजों दालांनो हायो गावनि जिउखौ फोजोबालासे जेन' मोनसे जायफ्रा बेबायदि इनाय उदखारि खालामदों बिथांमोनखौ बा बिसोरखौ जोङो बेबायदि मोनसे न्याय बिसार खालामनानै बिसोरखौ दायनि जोङो सास्ति होनो हायो प्रसासननि गेजेरजों बेखौ जोङो लानो हागोन बेनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जों खावलायदों जेन' गाव गावनि जिउखौ फोजोबालासे जोंनो जेन' समाज दानायाव जोंनो हेफाजाब होयो जोंनो खोन्थायो बा जोंनि गावबुराफोरनो फोरमायथियो बेखौहाय नोंथांमोननिसिम खावलायदों जोंनि देरबोनाय जोंनि लाइमोनफोरखौ जों खावलायदों जेन' गाव बेबायदि जिउखौ जेन' फोजोबनानै लाया मैयानि जि जाथाय सासे हिनजावसाया उन्दै 16 बोसोरनि हिनजावसाया जे गावखौ फासि नांनानै गावनि जिउखौ लानो गोनां जादों बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो लाजिनांथाव बाथ्रा जाथाया जेरैबायदि जालांदों हिनजावसाया गावखौ फासि फोनांनायनि सिगां जे गावनि सासे लोगोनो मबाइलजों मेसेज हरनानै जेरैबायदि फोरमायनानै मेसेज हरदों बेखौ नायोब्ला माखासे साननो गोनां बाथ्रा दङ आरो बे मेसेजनिफ्राय मोनसे बाथ्राया बेरखांदों जे हिनजावसाया गाव रेप खालामजादों आरो बेनि थाखायनो फासि नांदों आरो जाय मानसिनि सायाव दिनै आसि दिन्थिनाय जादों थारैनो जाथाया सैथोमारब्ला आरो बिथांनि दारैनो जादोंब्ला बियो रासिनै तदन्त खालामनो गोनां दङ आरो रासिनै साननो गोनां दङ मानोना जायनि सायाव दिनै अभियोग ओंखारदों बिथाङा सासे समाजनि गोजौ थाखोनि सुबुं सासे प्रफेसार दा बिथाङानो बे जाथायाव लोब्बा दंमारोना गैमारा बेनि थाखाय बेयाव रासिनै तदन्त खालामनांगौ दङ आरो सैथो बाथ्राखौ दिहुननानै नंगुबै दायनिगिरिखौ साजा होनांगौनि गोनांथार जादों आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिल्लानि सिङाव जानाय मोनफ्रोमबो बिदि रेप आरो मार्डार केसफोरनि सायाव हेंथायै बाथ्रा बुंबाय थादों आरो जिल्ला बेंगिरि जिल्ला प्रसासनखौ जों नारसिनबोबाय थादों जाहाथे बेबायदि गाज्रि आखुनि जे दायनिगिरि बेफोरो साजा मोनो आरो इयुनाव जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जानो मोना नैबे बेलायाव रासिनै साननो गोनां बाथ्राया बेनो जे सासे सोद्रोम मानसिया जौगा थाखोनि मानसियानो जुदि जाथाया जामारदोंब्ला बेखौ
थादन खालामनांगौ आरो बेयाव बे घटनाखौ स्रोरै दोनखोमानांगौनि बाथ्रा गैया। मानो होनना बुङोबा जायनि सायाव दिनै अभियोगा जादों बिथाङा जुदि सैथोयैनो बेयाव लोब्बा दंमारोबा आरो बे जाथायखौ जुदि दोनखोमाना दोनोबा गाबोन समाजाव मोनसे थासारि फैगोन जे गिदिर मानसिफ्रा बोलो गैयै उफाय गैयै मानसिफोरनि सायाव जेरैबायदि हाराहास्ति जागोन आरो बेनि हेंथायै बाथ्रा बुंनो हानाय समाजाव रावहाबो गोहो थानाय नङा। ओंखायनो दायनिगिरिया दायनिगिरिखा, बियो गिदिर मानसियानो जा फिसा मानसियानो जा, आरो बेखौ दोनखोमानांगौनि बाथ्रा गैया। ओंखायनो जों प्रसासनखौ नारसिनदों जे बेयाव उसित मोनसे तदन्त जानांगौ आरो थाबैनो मोनसे थि समनि गेजेराव तदन्त जानानै दायनिगिरिखौ साजा होनांगौ, दायनिगिरिया जायखि जाया मानो।